सिमाङा दा बर्थमान गैथ'आ। औ मालाथो जागोन सिमाङालाय? नायनि औ एसे खामायबावनो सम दं। एसे खामायबावनो आदसा ना अबावबाफोर आराम मोननायसो दंफैबाय नामा? नायनाय गैथ'आ। खामानि मावनो थांनायाव सिगाङाव औ प्लास्टिक एक्सिडेन्ट जानायनिफ्राय आदसा बेनिफ्राय आरो दा आथिंखौबो अपारेसना मोजां जास्लाबासै। औ हामगौमोन हामनाया बेखिनिफोराव अपारेसन खालामनायाव एसे प्रब्लेम जाबाय। औ फैनायाव सुबनस्रियाव स्पिड ब्रेकाराव नांनानै बायफिननाय जादों आथिङा। सेन साया मा होनो बेखौलाय? सेननि फायदा सानसेयाव गंसे जोंनिथिंनो गंसे गंसे औ दासिमबो बायोना? औ बायो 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 गंसेयाव थाइबेसेआव हरोब्रा नोंलाय? गंसेयाव ओरैनो सेन लायै सेन 500 सेन दं कुवालिटि सेन दं। अ आदसा बेलेग बेलेग दं माने? आदसा दा नोंहाय बेखौलाय जेनेबा थाइबेसेआव हरगोन नोंलाय? माबा बेखौ होनो माबा बेनिफ्राय बियो दा 450 थांगोन। बेयो 450? नै सिङाव दं 500नि दं 350नि दं। 350 बायोना मानसिफ्रा? लाङो लाङो नोंना फेमिलि साबेसे? फेमिलिया? फेमिलिया आंना दा मथा मथि आइ आफा औ आरो बेवाइ सासे। बेवाइ सासे फंबाय दा माने नोंना होमबा रावबो फेमिलि गैया होमबा हारसिंसो? आं गैथ'आ रावबो। आदसा नंगौ ना? खबरा मोजां दा? मोजां सानसेयाव गंबेसे हायो होनदों? सानसेयाव गंसे गंसे माथो हाजिरा थायो खोमा ना? थायो ना अबेबा फानहैयोना नों जेनेबा लांफैयो? बरल'नि साप्लाय आदसा गावसोर लांफैयोना ना हैनांगौ? हैबाबो जायो आरो लांफैयो। आदसा जाबाथाय अर्डार हरनांगौ। अ जाबाथाय गावसोर लांफैयो। आदसा हेबनो बायाना? बाया बेनोसै आरो आंनि खामानिया। आंनि खामानिया आदसा सानसेयाव मथथे गंसेयाव हाथारनांगौ आरो गंसेबा मथथे 500। औवानि दामालाय? औवानि दामा ओरै 50 थाखा थसेयाव। 50 थाखा थसेयाव आरो थसे औवायाव गंबा सेन दिहुननो हायो। गंबा माथो बिराद लाब दं माथो ना? थासाबो एसे थासाबो बानोल' नाङा आरो बानल' नाङा आदसा होमबा दा नोंहाथ' हारसिंसो? हारसिं दा होमबाथ' माबोरै जायो खबरा दा बोरै जायो माबाफोर सिमांफोर दंना गैया? सिमाङा दा बर्थमान गैथ'आ। औ मालाथो जागोन सिमाङालाय? नायनि औ एसे खामायबावनो सम दं। एसे खामायबावनो आदसा ना अबावबाफोर आराम मोननायसो दंफैबाय नामा? नायनाय गैथ'आ। गैथ'आना हेल' लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय। आङो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय नैबे जोंहा सासे दंना जोंहा आंनिनो बिमाय जायो सोमोन्दोआवहाय बेजोंहाय दिनै आङो दंफैयो बे जाहैबाय एकदम ओरै हाजो सेरावहाय जेंग्राय होननाय गामियावहाय बेजोंहाय आङो दिनैहाय माखासे खोथा रायलायगोन बिनि सोमोन्दै आरो बेयो मेनाथ' जेनेबा जोनोम न'आ जेंग्रायाव नङामोन खिन्थु बिसोरो बेयाव फैनाया बेसे गोबाव जाखो बिनि खोथा बिनि सोमोन्दैबो बुंगासिनो दं आङो आरो बिथांमोनहा बबे जायगायाव दंमोन आरो दिनैहाय बेयाव रायजो जाफैनाया बेसे गोबाव जाखो आरो माने बिथांनि माखासे पार्सनेलिनि सोमोन्दैबो आं बुंगोन माने बिथाङा आङो दिनैहाय बिनि खाथियाव मानि थाखाय भिडिअ लाना फैदों बा आङो मानि थाखाय बेजोंहाय जेनेबा दिनैहाय रायलायनो नागिरदों निसय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा जायखिया नोंथांमोनखौ आङो नैबेखौल' खावलायबाय जायखिया नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय बिनि उनाव बुजिगोन आरोखि आङो माने मा दिन्थिलांनो नागिरदों आरो माखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै होनो नागिरदों बा दिन्थिलांनो नागिरदों जायखिया नोंथांमोनखौ आं भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय खावलायबाय जाहाथे अब्लासो नोंथांमोना बुजिगोन आरो आङो बे भिडिअखौ मानि थाखाय लाबोनो नागिरदों बा आरो मानि थाखाय लाबोदों आरो बे जायगाखौ आं नोंथांमोननो खिन्थिगासिनो दं बा बुंगासिनो दं आरोखि होमबा थौदो जोङो लोगोफोर भिडिअखौ जागायदिनोसै नैबेनो जायगाया ना बे जाहैबाय एखेबारे जेंग्रायनि थिनालि ओमफ्राय आङो नैबेयावहाय बे माने सानफ्रामबो सेन हेबबाय थायो जाहैदों बे सानसेयाव माने गंसेखौ हाखायो होन्दोंना बुंदों ना सानसेयाव गंसे जेनेबा नोंसिना मेन जोनोम जायगा बबावमोन एक्सुवेलि जोंना जोनोमा आंनिया थेलेम लोखि फोथार लोखिफोथारनिफ्राय फैनानै जों बरबाम देउरि गामियाव बरबाम कसारि गामियाव औ ओमफ्राय 20 बोसोरसो थानाय जादों 20 बोसोर दा नैयाव फैनाया जोंनि 10 बोसोर जाबाय 10 बोसोर जाबाय जेनेबा ओजोंहाय जेनेबा मानि थाखाय नोंसोर बेयाव खारबोखो ओजोंनिफ्राय ओरैनो थानाय जानाय लोंनाय अब्लानि दिनाव बहुत थेखानि दिनमोन औ ओंखायनो बेयाव फैनो गोनां जादों जों आदसा ओजोंहाय जेनेबा हाफोरा माबायदिमोन ओरैनो दा आफामोननि बिदा फंबाय साबाजों बिगाब्रै दंमोन औ बिथायाल'सोमोन आरो गायग्रा हाथ' गैखाया गोदोनिफ्रायनो नङा ओजोंहाय जा जेनेबा जाय जायगायाव गारना फैदों इयाव बिथाल'सोमोन आरोखि दा जेनेबा ओजोंहायथ' जेनेबा आंनिथ' मिथिनायाव सोब माने ओरैबो हारसा गेजेराव आरो नङा होमबा बरबाम होननाय जायगायाथ' जेनेबा गामि दंमोन आरो ना ओरैनो जेनेबा बर' न'खर बेसेसो दंमोन दा बरबामाव थानायाव औ दा इयाव बर'आ दा 18 गिरिसो दं 18 गिरि आदसा दा ओमफ्राय जेनेबा नोंसोरो ओजोंनिखौ बेयाव साबसिन मोनखोना ओजोंहाय साबसिनमोन साबसिन दा बेयावनो साबसिन आदसा थेवबो पुराना जायगा हिसाबाव सम थांनो लुबैयो थाङो औ फैयो बिनानावबो थाबोबाय नालाय आदसा
ओमफ्राय दा जेनेबा नोङो दा जेनेबा नोंखौथ' आं नुबाय नैबेखौहाय नोंनि जेनेबा ना आथिङाथ' नोंना बिदि जाबाय नङा होमबा बेखौहाय नों जेनेबा मानि थाखाय लायो जेनेबा बेनि पार्सनेलि जेनेबा बुंनाय आरो बे आंनि खामानि मावनो थांनायाव सिगाङाव औ प्लास्टिक एक्सिडेन्ट जानायनिफ्राय आदसा बेनिफ्राय आरो दा आथिंखौबो अपारेसना मोजां जास्लाबासै औ हामगौमोन हामनाया लखिमपुराव अपारेसन खालामनायाव एसे प्रब्लेम जाबाय औ फैनायाव सुबनस्रियाव स्पिड ब्रेकाराव नांनानै बायफिननाय जादों आथिङा आथिङा बायफिननानै ओमफ्राय दा अपारेसन खालामफिननाय जायासै उनाव खालामफिननो साननानै फंबायाबो गोमालांबाय फंबाय गोमानायनिफ्राय अपारेसनखौ खालामफिननाय जायासै ओमफ्राय दा थालांबाय दा ओंखायनो बेफोरबायदि मावनानै जानो गोनां जादों दा न'खराव सालायग्रा मानसि बेफोरबायदि उसुबिदानि गेजेराव आं दा सोलिना जानो गोनां जादों जेनेबा भबिष्यताव सानदोंना नों जेनेबा आंबो जेनेबा मोनसे समाव मानसि जेनेबा गोदो जेरै दंमोन बिदि जाफिनगोनखौ थांना थासान्दि आं माने हानाय मानि बोरै मोजां जानो हागोन बेखौसो नाजाखायो आं बेखौनो नाजागासिनो दं दा जेनेबा नों ओमफ्राय जुलि लानायनि माखासे खोथा साननो सानाखै बेफोरखौ दा सान्दि सानथ'वाखै आं जुलियाथ' सिगां लाखांबायमोन खनसे आदसा जुलिबो जाखांबायमोन हिनजावसा सासे दंमोन आदसा ओमफ्राय दा आरो बेफोरो सिमां गैथ'वा दासान्दि बर्थमान आदसा ओमफ्राय दा जेनेबा गोदोनि हिनजावा गुबुनजों रादाय जाबायनो खोनादों रादाय जाबाय आरो बे बेसेबांसो काहिनि जेनेबा बेसेबां बोसोरनि सिगांनि काहिनि 7 बोसोरनि आदसा फिसा हिनजावनि रानिंआ दा 9 बोसोर नै दा बैसाग सफैबा 9 बोसोर रानिं ग्रोब जासिगोन जेनेबा नोंनि बे एक्सिडेन्ट जायैनि सिगांनो खारखानाय ना नङा एक्सिडेन्ट जाखांनायनि उनाव बेबो खारनो गोनां नङामोन बिमादैयासो खालामदों आदसा खालामनो गोनां बेबायदि आरो जेनेबा नों सानो नामा जेनेबा आंनि आथिं लेंग्राखौ जानाय नुनायखायसो खारदों होनना सानो नामा आं लेंग्रा जादोंमोनबाबो नाथाय बियो बिराद नाजादोंमोन आरो हास्थायदोंमोन फैफानो नाथाय बिमादैयासो बोखाना लाखिनाय बायदि जादों आरो आदसा आरो गुवाहाटियाव फैफिननानै कलेजनि हेमन्त बिश्वकर्मानि ओमफ्राय नुनमाटि गेट हस्पिटालाव एडमिसन खालामनायाव रुखु गाबनानै लिंहरनायावबो बेखौ जोंनि न'खरनिफ्राय हस्पिटालनिफ्राय थांनानै लायफिनग्रा मानसि गैयामोन लोगोसे आइया दंमोन आंजों बे बुरि मानसिया आंजों थाफागोन माबोरै बिहामजोखौ लायगोन बेफोरबायदि जानानै लायफिननायबो जायासै बेनिफ्रायनो नुफिनलायनाय जायासै आरो आंबो थांफिननाय जायासै दा होमबा बेयो गुबुनजों हाबा जाफिनबाय ना गुबुनजों हाबा जाफिनदों जादोंबाबो गावसोर फन खालामलायदों फन खालामनानै दे बिदिब्लालाय मोजां रायलाय होनलाय थांदोंबा नाथाय फिसा हिन्जावआ आं थांना थासान्दि सानसे समाव आं नुनो मोननांगोन होननानै माने मोजाङै जों रायलाय होनलाय जायबानिखि सेंग्राया लांदों बेखौ फन खालामना सोंहरलायदों आदसा बेबो माने बेफोरबायदि माबा खालामना लाङा बे जाहैदों आरो बहानिमोन बेबा डिमाकुसिनिनो सिगाङाव लोगो मोनखालायनाय आं सिगाङाव लोगो मोनाखै मोननाया थांलाय फैलाय खालामोमोन सम बियावनि दखानाव ओमफ्राय बिनो सेंग्राया होननानै आं सिनाय मोनामोन आरो दा जेनेबा नोंस्रा न'खराव होमबा न'खराव जोङो दा आइ आफा बिदा फंबाय सानै फंबाया दा बर्थमान न'आव गैया बाहेरायाव दङ दा जेनेबा नों मा बुंनो सानो जेनेबा माखासे जायगा बा बोथोरनि खोथाफोरखौ लानानै सोरबा बिदिनो लालाय खारलाय बिराद जे गोमालायबाय थायो मानसिफ्रा बिनि सायाव नों माबा बुंनो सानो नामा बेखौनोथ' सानबाय दं दा जेनेबा हौवा थासेयावबो किसुमान हिन्जावफ्रा जे खारलाङो गारनानै आरो जेनेबा हिन्जाव थासेयावबो किसुमान हौवाफ्रा गुबुन लाना फैयो बिनि सायाव नों माबाफोर बुंनो सानो नामा बेनि सोमोन्दैथ' आं एकदम किसुमान खोथा आंनि न'खरनि फारसे साननानै आं जेबो बुंनोबो लुबैला आरो ओंखायनो जुलिनि सोमोन्दैबो आं जेबो साना न'खरनि फारसे आंनि न'खरावनो बेफोरबायदि आजे बाजे बांसिनानो जागासिनो माने दाख्लै फंबाय गोमानानै बोसोरानो गिदिङासै आंनि बेवायाबो नाय जोंखौ आथिं आखाइ बेफोरबायदि नुसै गेजेरावबो जोंखौ गारना थांदोंमोन फंबायजों आंजों गारि सालायनानै टम गंनैमोन बिदा फंबाय सानैबो सालायनानै उन्दैफोरनि आखायाव 70,000 फैसा दोन्दोंमोन आरो बे फैसाखौथ' आं थाइसेबो मोनफिनासै फंबाय गोमानायनि उनाव बेखौ मा होननानै बिफिननो बेनिफ्राय बे थाखा खावसेजों हाया दाबसेयाव 30,000नि लानाय दंमोन दाबसेयाव 60,000 लानाय दंमोन 60,000निखौ गाव सख'ना लांबाय 30,000निखौ गालांबाय बे लांथोसै होननानै हगारना हरबाय माथो बुंगोन बिफिननोथ' हाला आरो फंबाय थानाय जेसेबांखिनि थाखा दिपुजिट दोन्दोंमोन बेखिनि थाखाखौथ' आं थाइसेबो बिफिनाबो लायाखै आरो गावबो जासिना होफिनाखै बेयावसो नै दा बानानै आं दा टम गंसे दंबाबो बेखौ दाङाखैबो ओरैनो दं सलायबाय थानायबा दासिम रानिं थाबाय थागौमोन सलायाखैबो ओरैनो गारना दोननायबा नोङो आखाइ फारनै थासान्दि बिदिनो मावना जालांनांसिगोन आरो थांना थासान्दि थिग আছে
ओजाथ' एक्सिडेन्ट जाबोबाय दाख्लै फैनायजो आलासि जानो थांनायाव आखायाबो बायबावबाय आखाइखौ फदबनो हाबावासो आङो दायो दाबो बिदिनो मावबाय थायो औ आखाइखौनो फदबनो हाया नै बायदों आदसा गिला बेलथायजोबथारदों गिला बेलथायदो आरो आदसा बिदिनो सोलिबाय थायो आं आखाइ गैया आरो फारसेखिनि जेबो गैबावा जेबो गैया खालि एक साइडल'सो थेवबो आङो मालाबा औवा दाननानै गावनो बानना लाबोयो बारिनिफ्राय रावबो मोनाबा हारसिंनो बिदिनो मावबाय थायो ठीक আছে गोजोननाय थाबाय नोंथांमोना खोनाबाय जानांगौ नङा होमबा बे आमाइनि माखासे जारिमिन ओंखायनो आङो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव नैबे भिडिअखौ लाना फैनाया बेनो मानसिनि खाफालखौ रावबो हमनो हाया बा मिथिया आरो जोङो सोरखौबाबो जों माने मानसिखौहाय नायनानै जों फोथायनोबो बिराद गोब्राब नोंखौहाय ओरैबायदि समावहाय मोजां जागोन मोनसे समावहाय आरो जुदि माबा मोनसे जुदि नोंनिफ्राय जुदि माबा मोनसे जुदि बेयो जुदि लाबालाब जुदि मोनबायबा बेयो नोंखौहाय नाफात्ता होगोन नाफात्ता होखांनायनि उनाव गाव गावनो हारसिं गोमागोन बा हारसिंनो साइड लागोन बेफोरबायदि आरोखि जायखिया नोंथांमोनहा नैबे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना जायखिया खोथाखौ खोनानानै बा भिडिअखौ नुनानै गोसोआव माबायदि मोनो बा माबायदि मोनदों बा माबायदि सानदों नोंथांमोना जायखिया भिडिअखौ नायनानै कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय जाहाथे आङो बेफोरबायदि भिडिअखौहाय लाबोदों माने जाहाथे नैबे जोंहा आमाया जेनेबा रावनिबो सिगाङाव बेफोरबायदि खोथाखौ शेयार खालामनो हायाखैमोन बा बुंनो हायाखैमोन जाहाथे नैबे आंनि भिडिअनि गेजेरजोंहायनो माखासे गावनि दुखु सुखुनि खोथाखौ शेयार खालामबाय आङो भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय अके आरो बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन